नागिरबाय नै बोराय बुरै सानै मा लाखो बिसोरो मा लाखो दाउआ बोरै दाउआ दंमोन दाउआ बेखौ सोखो ना माखो बेलायथ' मोनायाव दं नै दाउसा फिसा हरबाय आङो दाउ गायदे नांगौनो बिमाया ओरै बाबा दं थांनो ओंखारबाय बिसोरो बैसागुआव फैलायथोंसै आरोलाय बाबा ओंखाम उखैगोन नामा दे दा साहा लोंलांनो हागोन हेलौ एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय वेलकाम लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव जोंना दिनै बिमा मोना थांफिनसिगोन आरोना लोगोफोर न'आव जों टाउनसिम दोनलांसै सानैबो बोराय बुरै सानैबो एसे नै ओंखारबोगौ आं एसे आवगायग्रोबाय आरोखि ना लोगोफोर लामायावहाय थांलायसैलाय थांबाय थानोसै बै थाङा आयै औ थांगासिनो गारियाव दङ लोगोफोर थांगासिनो जोङो मोनहैसिगोन दाम गोसा नालाय होआ मोनफैबाय टाउनाव लोगोफोर जोङो नै गारियाव सिटबो लाखाबाय आरोना ओमफ्राय साहा एसे लोंहैनि जों आइमोनखौ थांनो जाथ'वाखै टाइम जाथ'वाखै माने 11:30 थांगोन ना मा होनो ओमफ्राय जों मोनफैग्रोबाय ना फैद' साहा लोंनो एसे साहा लोंहरनोसै टाइम जाथ'वाखै नालाय थांनायनि थौ साहा दखानाव रावबो फैथ'वाखै लोगोफोर गारियाव जोङो मामिमोनखौ साहा लोंहोबाय फिथा जाहोबाय ओंखाम जाबोखादोंमोन थेवबो लामा गोजान थांनाय नालाय दा उखैलांगोन मागोन साननानै टाइम जासान्दों साननानैहाय साहा लोंहोनाय जाबाय आरोना लोगोफोर गानना थांसिगोनलाय लोगोफोर आंखौ बिमा मोना बैसागुआवसो लोगो मोनसिगोनलाय बैसागुआव फैफिनसैनो बिमामोनखौ दोननानैहाय न'आव थांसैलाय लोगोफोर आं न'आव रावबो गैलालाय नानियाबो स्कुलावसो खामानि दङ न'आव माइ लामनांगौ मानांगौ लोगोफोर दसे जिरायनानै थांसै जोङो टाइम जासिगोन गारियाबो खारसिगोन आरोना न'आव सफैबाय लोगोफोर आङो नै न'आव सफैनानै नै बेफोरखौ मावलायनांसिगोनलाय आङो आलासिया थांस्रांलायबाय दाना खामानिया दे आलासिफोर थांस्रांनानैबाबो खामानि जोबा आंहानो दोननानै फैबाय आइमोनखौ दाना बेखौ मावदोलाय आङो सान्दुङाव हैगोन ना हैया बोरायखौ लोगो लानोसै आं र' खारलायबाय बोराया सान्दुङाव फोराननांगौ जावनांगौलाय लोगोफोर बाबाबो गला आंहा लासिबाय लोगोफोर नै बोथोरा माबायदि जादों सान्दुङानो गैया ओंखायनो माइ लामासै नालाय गथ'फ्रा दखान जाग्राफ्रा नै आयु नै माथिं माइखौनो लामनो मोनासै दिनैहाय जों दखान थांनोसो ओंखारबाय आरो दा मोनानानै आयु नै मारैबा जाबाय नायलाय दे लाथ'लाय मना लाथ'लाय थौब्रा मामि आं नायदो आयु होमबा आं थांला नायदो गोलैगोन आयु दखान थांसै जों लोगोफोर मैगं गैया मैगं लायनो थांसै आरो दखानाव फै माबार फैदों मोनाबाय हनै र' बोनो नाङा दखान थांबाय थानोसै लोगोफोर जोङो बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव नै गथ'फ्रा बिराद डिस्टार्ब खालामबाय आरोना खामानि फिसा लानानै फैदों जोङो दखानाव मैगं थाइगं लांफानोसै गारिबो फैगासिनो आरोना लोगोफोर थांलाय फैलाय बाय बाय लोगोफोर